हेलो लोगोफोर दायो आङो बेबायदिनो खैला मैला बाजारनि एसे साहा मोनसे कमिउनिटि हल न' दङ बेयावहाय जोंहा बेबायदिनो उसु खेला जाबाय थायो आरोना मार्शियेल आर्ट्स दायो आङो बेयावनो एसे देहाखौहाय थाग्रा खालामनो थाखाय एसे गेलेनोसै आंबो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन ओरैहाय नै गोबां स्टुडेन्टसफोर दं गर्ल्सफोरबो दं बयसफोरबो दं आरोना बिसोरो गेलेगासिनो दं बिसोरो दाख्लै थांनाय आसाबारियावबो बेबायदिनो स्पेरिं जानायाव 11 जन उइनार जानानै फैदों देरहानानै फैदों ओरैबायदि मोजाङै गेलेगासिनो दङ आंबो एसे गेलेफानोसै आरोना ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनखायो गेलेनो आवगोलथ' जोंना सावलेन्डसोमोन नालाय दायो उसु आं गेलेफासिगोन आरो बिसोरजों नायदो नै सौगासिनो दं आरोना सोरबाफोर बेबायदिनो एडमिसन खालामनानैहाय गेलेनो गोसोब्ला एडमिसन खालामनानै गेलेफैनो हागोन आरो ayo agarra hoskit ho हाँ लगाओ जो मेङाखै दाख्ला देरहादोंना देरहायाखैमोन नानि नों देरहाबोदों दा ने जेखिजाया बे नानियाबो उइनार जाबोदों आरोना देरहाबोदों ओमफ्राय नै जोंना बे नानियाबो देरहाबोदों दा प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना बिसोरो One, two, three, four, five, six, seven, eight. So, celebration calendar. Ready? One, two, three, four, five, six, seven, eight. Krishna Mandir. Udangsri Busumutari Kaskotra, blue side. Jore, Maidang Busumutari, red side. Runikata. Biniuna, Rizana Nitaka. Numero 1. Au! Ayo! Final round मोजां गोसो होनानै गेले ini माबाया
Red side. Mesti lagi. Mana pun boleh. Anu pui. Jangan hafal masih. Aman dia. Warna itu nanti. Ayo. Iman sulit lebih. Kami ni. Jadi lekan aku. Masih channel ni leh. Jadi yes. Ni nem jampai ya. Gelenw kan. Dah aku seorang muda. Dia sih sebenarnya. Bina nengi kile ya. Korea. Oh, kasih. Masih. Kau kalam tu. Kau mana nak hiu salah? Wah.